आसा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर गिबि गिबियावनो गोसो गैयाबाबो नैबे आंनि 120 बोसोरनि बुरै खोनायैजों नोंथांमोनखौ स्राय बरायहरनाय जाहैबाय आरोना ओमफ्रायहाय माने माखासे जाहोननि थाखाय आं भिडिअखौ लाबोनो हायाखै नै दाबो बारा रायलायनो हाया एसे गारमाबो सादों ओमफ्राय गारमा सादोंमोन नालाय ओमफ्राय दाखालिफोर माने भिडिअ लाबोनो हायैनि जाहोना जाहैबाय बेनो नोंथांमोना मिथिखागौ आं दाखालि दैबानायाव फुरा सावरि जादों आरोना रायजोफोर बयनावबो माने गामियावहाय जोंना दैबाना लोमदों नालाय दा ओमफ्राय ओरैजाय गामियावहाय सावरि जादों आरो आङो बिदिनो न' बां लुलाबायनाय बिदिनो बारि बेरा दुमलाबायनाय दैबानाजों अनेक बायदिसिना अमा बुद्रुलाबायनायाव आं बिराद बाहागो मोनदों आरोना दा बे अमा बुद्रुबायनायाव आंहाबो अमा मासे मोननायनि आंहाबो माबा दं आरोना लिस्ट दङ अमा मासे मोनबाय आङो ओमफ्राय बोरमा मासे मोनदों आं ओमफ्राय हांसो मासे मोनदों आरोना रायजोफोर ओमफ्राय माने गामियाव बिदिनो दैबाना जादोंमोन नालाय सावरि जादोंमोन नांगौ जाहैबाय आङो दा स' नायलांदो दिनै भिडिअआ बेनोसै हेलौ ओमफ्राय दा ओरैजाय बोरमा माबा जागासिनो आरोना ओमफ्य ओरैजाय हांसो सिलारि आरोना हांसो सिलारि बिदै ओमफ्राय बे बोरमाखौ मलान दुब्लिनि बानलुनाव 700नि बायनानै लाबोबाय आरोना आं सेरसेयावहाय फाग्ला दखानदार बे मिथिबाय ओरैनोखाय रायजोफोर माने 700नि बायबा 1000नि मिलायसै होनखायो आरो मा होनोमोनलाय 200नि बायबा 250नि मिलायसै 300नि मिलायसै होनखायो मा फाग्ला रों बानलु बिराद फाग्लालै मानसिया बोरमा 1 केजि बायनायाव 1000नि मिलायसै होनखायो दोन हांसो सिलारि बिदैया माने बोरमाफोरखौ आं माने जालाबायनो बायो आरोना ओमफ्राय एसे आंसो संखागोन संनाया दिनैहाय बेखौ ओमफ्राय दावदैयाबो आंनिनो हांसो सिलारि ओमफ्राय मा जाबावगोन आरो जोंना बसबो दंफैयो ब्रादारबो दंफैयो आरोना मैया फैदों गुवाहाटिनिफ्रायहाय ओंखाम गोजांसो जेबो गैया दुगैनाय खोनायाखै बा लामा जथेलाबायनाय हिंलाय हा दुगैनो नागिरदों सुनो अ दे नैबे बिस्कुटखौ नुयिया बिस्कुटआव जाखो रायजोफोर पारलेजि बिदिखौ दखान बोरायसो मोनो आरोना थ' आं बेखौ सैमानि थाखाय लाबोनानै दोनफैखायो अलरेडि माने सैमाफोरनो अनेक बिस्कुट होखायो आरोना आं बैलाय रकिनोहाय फ्रिजफ्राव बिदि सैमाफोरनो ओमफ्राय माने मेरिगल्ड पारलेजिफोरखौ लाबोनानै दोनफैखायो आरोना आइसो माबा जै बयम किं बायनाग्रा दोन नालाय जोंहा फ्रिजआव बिमा नोंसोरो ना बिसिना खिनानै दोनग्राफ्रा असायबोफोर आंनि हिनजावखौसो इसोर खामानि बारायहोयो साला जास्टिन माने आंनि हिनजावखौहाय माने कम्बलावनो नोंनो ना खिग्राया गोबाग्राया असायब जाहोदों लोंहोदों बिसिना खिदों बिमा रायजोफोर नोमानि कम्बला एसे सरद गोरबावनांगौ नों बेखौ दानो थिखोनो हायो आखाइफ्रा लोरिबा मा जानांगौ बिमा बाब नोंखौ जों बिदि कम्बलखौ एथ' गिदिरखौ दैखो होयो आं दं सियारखौ नों बै सिथ्ला गेजेराव लां ओमफ्राय सरद होग्रा आरोना रायजोफोर माथो गिलिरथार नामा हेल्प होनांगोन नामा बिमा फै नुजा फै गोथार मोखाङै लासै लोक्षि आंनि जिउ सनानि दावदै गोमो आंनि थफ्ला आंनि हाथफ्ला दाला ट्रेक्टर दाला आंनि गनद्राय दाला ओरैसै मानसिखौनो माबा ओरैबायदि सानो आरोना आं रायजोफोर जेन'बा सेंग्रा सिख्लायाव बेरायफैनाय आलासि जाफैनाय बायदि मोनलाबायबाय मानसिया हाब सानैजों माथो समायथारो बिसोरलाय बिहामजो बिखुनजो ओरैसै आबैसो जायो दा बावदोंसो आइ एम मिस्टेक आइ एम रं नङा होमबा बिमा फाग्लिया गोमोस्लिउ मैया सेसा बेदर जानानैसो थैया एसे जानाय बायदि मोनदों आं मानसिखौहाय मावजिया कम्बलाव खिदलाना दोनजोब्बायब्रा दाखालि आंथ' जोमखाला बे कम्बलखौ हायाव गाग्रासो खालामखानोसै आं मेरला दाला ब्लेंकेट दङ बेखौ माने सुबावनांगौ जाखोलाय मावजि खिदलानायखौ अमा खामसाव जाबाय आहा अमा खामसावसो जाबाय होनबा रायजोफोर फाग्लिया बहा थांनो देलायबाय थाखो बेलाय ओइ नैबेखौ हमलायनायखौ माबायदि नुयो र' हमलायनायालाय जाम्बा जायो नोंलाय सेसा जायै सेसा खोमा ओंखारबाय नै जानोसै बे नै नांगौबा आब' गेमस्रि मेरला थाइसेयाव 50 करि हरगोन आं नोंनो बिराद दं बेहाय आब' गेमस्रि आब' लावदुम ओमफ्राय नैबे सालथे मेहेर ओमफ्राय नैबे बड' राइडार ओमफ्राय नैबे मिथि ओमफ्राय नैबे आबो मिथि आरोना रायजोफोर ओमफ्राय नैबेहाय सोरनि होनदोंमोनलाय नैबे एम जे सालथेनि बियो ओमफ्राय नैबे जाहैबाय
बुंथ'ला नाम गैला बेना ए हलि माबा बेखौनो हमदोब्रा आं हमनो खेबसे ना सारनाय बायदि होगोनसो आं बेयाव हरगोन जरला गाके हैया आं गारखोनांगौ ना सारखानाय बायदि होखोनसै आं रायजोफोर नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय बे संसारा दे बोरै सारखोनो है बले बल ए लागायना हो दान्दाया थेम बायनांगौ आइगोन 50 केजि बारा जाहैबाय आरोना रायजोफोर एकदमबारे खुनु बुंनांखाया जद हो बिमा नों बोनायानो आं बोनाय आं ओरै बोलांसै दे हरै बो लागावना हो लोखि आंनि जिउ आयै माने गोलोमजोबखो नोंलाय हाबाब हाबाब गोलोमफुलायथारबाय फाग्लिया आयै गोलोमफुलायथारबाय फाग्लिया बोरमाजों जागोन जोंहा बिमा दिनै गोथाव मल मल मोखां नायलाय नायलाय आंनाथ' बोरमाखौ जायाबाबो जाखायो नोंखौ नायबानो खहाबखायो आंना उदैयानो ओरैनो बुंखायो आरोना रायजोफोर ओइ सथि बे माबाया बोरमाया सुफैदो नै आब' खोनाबाय बोरमाया सुफैनानै आराम माबादो आं संगोन सिन्था खालामना आरो नै जोंहा बिमा गराय बिदैया जायो ना मायो साहा फुदुंदो दे आधा काप लोंसै ओमफ्राय आराम ओंखाम संसै आं गाइखेर गैया रके रके आयु जाफैलायबाय गोन्दा गोन्जि जाफैलायबाय नै सिफ्रुनानै जानो हायाबाथ' अखानो हाया बिसोरो बास फाला खालु टेस्टि नाफासि जेवानि आयै रकेयासो होबाय नै न' नोंसिनि लाबोखानायखौ जायाबा माथो लामाफ्राव ओरै सैमाफोरनो रानथाबलाबायनाय नुबा बिस्कुटफोर बायलाबायना होबोनांगौ आरोना रायजोफोर थाइबासोनि बेयाव ना जेबो लस जाया आंनि लकेसना सिंगारिनो जानायाव बिराद हेन्डसाम बया आइये मैखि खिथालायनाय फाग्लाया मारै होनदों बिमा मैया रकेया मारै होनदों नोंखौहाय दखानाव थांनायाव ओरै लायनानै बारस'बाय आरोना बिदि औ माने सैमाया लायस'दों आरोना लायस'खायो जोंना ओमफ्राय माने दुगायाबो लायस'यो आरोना आंखौ नेबाय थायो लामायावहाय बै दाउस्रिया दहायनिफ्रायनो फैगासिनो जोंनावहाय मा मोनदों बे जोंनावहाय बिस्कुट फैबाथाय जायो बेबो दाउस्रिया नैबेखौ हरनांगौ दानो लाना खारगोन बेयो ना आबै हरबाय आरोना बेलाय साबखांना लाना थांसिगोन बे आयु सिखोदैया होबावबाय बिमा ओमफ्राय नैबे जाहैबाय दुन्दिया बेगर आरोना नोंजों आंजों जावोबा खम मोजां नुयो नालाय बिमा बेखौ देग्लिनानै जोंहा मिर्चि पाउदार बानायगोन आरोना रायजोफोर बोरै बिनि खुसुबा मोनामसुलायो बिमा बबेबा गोजाननि दैमाजि बारनानै बाहादां नों माइरं बिमा ए माबा सामब्राम पियाज देदो लागायनोसै आङो सामब्राम पियाज हादो माबादो माबा मिक्सि लाबोलाबायलायबाय आंखौ चिप्स सामब्राम पियाज हादो बिमा बानलु देदो बै बानलुआ मेख्र'खौ दे गोरानखौहाय आं एवगोन दाला गोग्गोम सेक्सि सेक्सि एवनां नुखोथा गैखाया जै जों एवनायखौ मोनजाबाय ग्रेभि गोनांलाय अयथासार गोथाव जाखायो आरोना रायजोफोर जिरायनाय सामब्राम गुफुरा माबारनो खामानिया थाब मावलायबासो थाब जेबो खुरै नांगौ खुरै अ बिमा खुरै हरलाय नोंखौ जेनो खुरै नांगौनो ए खुरैया नुबाय ओरैनो खहाबखायो नै रायजोफोर जेबो जानाङा नायदोनो मा मावनांगौब्रा आंलाय बेबायदि हिनजाव खाथियाव थानानै जाफानाय लोंफानाय बिदियाव खहाबा जायो नोंनोसैलै बिमा गराय बिदै ना मा होनदोंमोनलाय बिमा बियो हांसो नोमानि हांसो सिलारि होनब्रा आंनि हांसोआ जोबाय खहाबो आरोना रायजोफोर खुनु खोथा गैया जै हिनजाव खाथियाव थाफाबाय ओंखाम जानायाव खहाब्रेला जोबखायो आंहा बेखौबो दालानो जागे मानो मोदाय आंहा आंनि हिनजावसायाव अननाय दं माया दं जों बिदि होआलै नंगौ नालाय नंगौ होनबाय नङा होमबा रायजोफोर मारै होनदों नै गोमो गावनि जोब जाहैदों ए आहा जाम्बाखाय गुफुर जानांगौ नों जाया नालाय आंनि बाखौ गावनि बाखौ जाहा आंनि बाखौ जागोन नैबे खिफि मोनामग्रा संख्रिखौ जानांगौ आरोना रायजोफोर बिराद मोजां माबा जायो बेजों मेडिसन गोनां नालाय
गाव गाव जानांगौलै मजा नंबाเอาใครนั่งดูมาตั้งไหน เฮ้ยมือจะเยอะเลยเนี่ย ไม่เป็นไรพี่น้อง มือnào cũng nèมือไอ้เย่จะทำอะไรบ้าง 아, 시커지네 싱거지네 자살래만 뭐라고? 안 보여 내기 가이 봐 도와 뭐라고 싱거지네냐? 너할래 뭐라고 시커지네야? 밀뼈 샤라빠 도왕니 여기 실력을 달아 나라지 버 베징 마시네 자네 카르파 좀 라이바 마우지라도 플라스틱로 금나고 흐버지 거의 아유 라가오 아유 자 아유 팔리지 비스코트 잘래 와이 샤블레 비스쿠트 버자에 고래기니 자지 버 나라지 버 ผู้ชาย 말라이 말이 더가이 까부고 비르는 자하냐 하야 말이 인조동네 그자 와이 타이 비르라 아이 빼라 라가이네 말다라래 ผู้ชาย